खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन बाथ्राखौ बारा गोलाव बुंनो सानाखै आं गुसुङैनो फोजोबगोन गुसुङैनो बुंगोन बाथ्राखौ आं फेसबुक पेजआवहाय मोनसे आंनि नर्मेल फेसबुकआवहाय आवगोलनि जिखिनि जे फेसबुक दंमोन ना बे फेसबुकआ आं एसे अफ खालामथ'नानै दोनदों माखासे एसे उसुबिदानि थाखाय सम लागोनदां बेयो एसे ओमफ्राय गुबुन मोनसे बिदिनो प्रफाइल फेसबुक दङ नर्माल बेबो अनसुला दैमारियानो बावहाय एसे एनै एक्टिभ जानानै थायो ओमफ्राय अफ्रि ब्लग थ्रु फेसबुक पेज दङ मोनसे बेयावबो बारा एक्टिभ थाया आङो खम एक्टिभ थायो दामानि बावहाय गुबुन मोनसे फेसबुकआवसो एक्टिभ थायो इसु एसे बहुद इसु जानानै दङ माखासे माबाफ्रा ओंखायनो दोनथ'दों आं बेखौ जाय हक बे फेसबुकआव नर्मेल फेसबुकआवहाय बिसोरनिया फैदों नटिफिकेसन फैनायलाय नायबाय ओमफ्राय बे बेक्तिया दाखालिबो माखासे बाथ्रा बुंथों बुंनाया बुंनांगौ अब्लासो माबाफ्राबो रोंलाङो नालाय बा जेबो बुंलायाबा जेबो खोन्थालायाबा जों मालाबाबो रोंलाया ओमफ्राय नैबे बेक्तिया मोनसे दाखालि मार्टियास फेमिलिफोरनि थाखाय अनसुंथाइ होदोंमोन बे अनसुंथाइ होनायाव गहपुर साइडनि सासे बेक्तिनि नामखौ लानानै बुंदों आं बावहाय क्लियार बाथ्राखौ बुंनो थाङा थ' बावहाय होमबा खालि होदोंमोन 204 टटेल बावहाय 204आव एबसुनिबो दङ माखासे बिएलटिफोरबो दङ ओमफ्राय बांसिनानो एनडिएफबिफोरनिया मोनदों चिरां जिल्ला हिसाबै 16 जन दङमोन 16 जनावबो गासैबो मोनजोबदों टटेल फ्रेश सारा खोन्थानाय बायदिब्ला बावहाय टटेल 200 जनमोन एक्स बिएलटिफोरनि 100 जन एनडिएफबिफोरनि 100 जन टटेल 200 जननिमोन 5 लाखखौ गासैबो मोनजोबनो हाबाय बेबो ओमफ्राय जिहेतु फ्रेश सारा खनसे बुंदोंमोन जानाय जायैनि बाथ्रा दङ दावराव खालामनो नाङा स्रियैनो होथ'ना दोनथ'गोन जानाय जायैनि बाथ्रा दङ बिर'धि दला अपोजिसनफ्रा खाबु लागोन बेखिनि बाथ्राखौ सार फ्रेश मसाहारिया बुंदोंमोन बे हिसाबैलाय गोबाङानो क'क्राझाराव गुबुन सासे दायित्व लादों चिराङाव गुबुन सासे दायित्व लादों ओरैहाय बाक्सा उदालगुरि सनितपुर ओमफ्राय गवालपारा जिल्लानिफ्राय साफा बिदिनो गावनो लिंहरनानै दायित्व होनाय जादों थ' बावहाय थिग बेफोरबायदिनो खमसे खम 8 माससो जाफ्रामदों बे जिनिसा जाजोबनो इसु जानो सम लादों ओमफ्राय गोबाङानो अधर्जबो जादों खारन बेफोरबायदिया बै इउपिपिएलनि समाव नामलांदों दोनदों बेफोरबायदि जादों नालाय ओमफ्राय होनो हायाखै बिसोरो होआखै आरोखि दा बेखौनो सार फ्रेश मसाहारिया सावरायलायनानै गावसोर दोलोआव हानजायाव सावरायनानै 200 जनखौ इसु जादों एनडिएफबिनिफ्राय 100 जन एक्स बिएलटिफोरनिफ्राय 100 जन एक्स बिएलटिनिफ्राय जायफ्रा एबसुआव थानानै रुंसारि जानाय रुंसारि नङा मुंख्लं जानाय जायफ्रा फरायसा आफादाव बै समाव आन्दलन जाबोनायावहाय नांबोदों एबसु महरै नांबोनानै मुंख्लं जानाय बै बेक्तिफोरनो थाखाय 5 लाखखौ होनाय जादों बेसिम थिगैनो दङ बिनि उनाव जाहैबाय बाथ्राया बे सासे बेक्तिया मोजां मोनथिगोना मोनथियाथाय माखासे बाथ्राखौ आं बुंजोबनो थाङा बिनिखौ थिगैनो दङ मुंख्लंआ ओरैनो मुं लानो हाया मुंख्लं नामखौ ओरैनो लादलाबायनो हाया गोसो जाब्लानो लानो हाया आं मुंख्लं होननानै लानो हाया दावहायाव थैनाय जों मोनथिगौ जे बर'नि मोनफ्रोमबो दावहायाव बर'आ रेप खालामजादों आइजो हिसाबै बर' जोहोलाव सेंग्रा लाइमोनफ्रा जिउ दान होदों बावहाय जोङो BSA एकर्डनिफ्राय
नै दिनैनि जोबथा एकर्डसिमहालागै गासैबो रेप जिउ गासैबो होजोबदों। बिनि अबदानाव मुंख्लं जानायनि अबदानाव जों बेखौ मोनबोदों जाबोदों। बिएसि बिटिसि बिटिआर ना बेफोरबायदि सुक्तिखौ खालामबोबाय थादों आरो नुलांबाय थागोन। उनावहाय नेक्स्ट जेनेरेसनफ्रा माबायदि नांनानै माबायदि कलमजों नांनानै ना ससियेल मिडियाजों नांनानै ना डाइरेक्ट ओंखारनानै नांनानै माबा खालामलांबावगोन नुलांबाय थागोन। दानि जेनेरेसन थिफुदलाफोरखौ नुलांगोन जोंबो थैयाब्ला। थ' बाथ्राया जाहैबाय मा आंनि बेखौसो बुंनो लुबैदों। बिथाङा जेरैबायदि राजखान्थिनि बाथ्राखौ बुंलांदों, हाग्रामानि बाथ्राखौ, बिपिएफ दोलोनि बाथ्राखौ जेरैबायदि बाथ्रा बुंलांदों थिगै आसे। नोंथाङा खुब सम्भब राजखान्थिनि मानसि जानांगौ, फरायसा आफादनि जानानै मुंखौ लादोंसो हय नोङो राजखान्थिनि मानसि जागोन। थ' आं राजखान्थिनि बाथ्राखौनो बुंगोन। थ' नोंथाङा जिहेतु राजखान्थिनि बाथ्राखौ बुंलांबायबा थांनाय 5 बोसोराव इउपिपिएल सरकारनि आमोलाव मानो बेखिनिया थालांनो जाखो, थालांनांगौ गोनां जाखो? नोंथाङा जुदि मुंख्लंखौ ओरैनो मोनो, मुंख्लं मुंखौ ओरैनो मोना होननानै बेखिनि बाथ्राखौ मोजाङै बाथ्राखौ बुंलांदों, मोजाङै खेंफोरथि होलांदों। नाथाय बेखिनिसिम नोङो एफा मोजां बुंलांनानै राजखान्थियाव दिनै बिथांमोनखौ मानो राजखान्थियाव लोब्बा लाफाखो? बावहाय दिनैनि जिखिनि मार्टियास फेमिलि बेवहाय सोरबा सोरजोंबा गाज्रि रोखोमै मुंख्लं जालांदों। जों बेफोरखौ बुङोबा गोबां बाथ्रा ओंखारलाङो, खिन्थु बेफोरखौ जों बुंलायनानै मा लाब दं? मुंख्लङानोसै। मुंख्लङा खुनु पार्टिजों सोमोन्दो थानो नाङा आंनि हिसाबाव। जिहेतु थांनाय बारफोरावहाय जों खोनानो मोन्दों जायफोर एनडिएफबिनि, जों आं खुगाजोंसो खोनादों दै, खुगासो, बेसेबां सैथोमार बेसेबां मार बेखौ बुंनो रोङा। एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा जाय मुंख्लं जालांनाय एनडिएफबिनि मुङावहाय बै बेक्तिफोर न'खरा 5 लाखनि जायगायाव 3 लाखल' मोनदोंनो होननानै बुङोबा नोंसोर माबायदि मोनगोन? माबायदि मोनगोन? आरो मोनग्राफोरबो दङ बेफोरबायदि। आरो रन्जित बसुमतारिया जाय मार्टियास फेमिलि गाज्रि बेबहार खालामहरदों, गाज्रि सोदोब बाहायहरदों, गाज्रि राव बाहायहरदों आखाइ आथिङै, थ' बेफोर बाथ्राखौ बुङोब्ला नोंसोरो लाजि मोनगोन। दिनै नोंसोर मार्टियास फेमिलिखौ लानानै बिपिएफनिनो, इउपिपिएलनो, बे एबसुनो, बैयो एनडिएफबिनो, बैयो हेनटेननो बेफोरबायदि बुंलायबाथ' जायाना। दिनै थांनाय बाराव 200 जन 204 जना मोनदों, जों धन्यबाद होनांगोन। इउपिपिएलनि समाव जायफोर मोनदों बिथांमोनखौबो धन्यबाद होनांगोन। नों 5 लाखनि जायगायाव 3 लाख जे मोनदों बेखौबो धन्यबादसो होनांगोन। मुंख्लंआ दिनैहाय बिथांमोननि जायफोर 3 लाख जा मोननाय बै न'खरनि मुंख्लं मार्टियास फेमिलि दिनै बिनि मुङावहाय मार्टियास टमटम मोनसे खालामना दोननो हादों। दिनै बेफोरखौ जों पलिटिक्स खालामलायनो थाङा बा बुंलायबाय थायोब्लाबो मा लाब जानाय, मा दङ? दिनै ना नोङो दिनै भट मोनसे बिना बोना होनो हागोन ना माना होनो हागोन? थ' गोलाव बाथ्रा बुंबाय, बावहाय आं माखासे बाथ्रा बुंबावनो गोसो जादोंमोन। आरो फंसे बाथ्राखौ बुंनो लुबैगोन, बे एबसुनि मेम्बारफोर सोद्रोमाफोरा बुंबाय थायो बिएलटिजों एनडिएफबिया होसो गावथार जानायखौ बावबाय नामा? बे बाथ्राखौ बुङोबा गोबां गोरोन्थि दं। एबसुआ जे होसो बुथारदोंमोन एनडिएफबिखौ बै समावहाय, बेखौ बुंखाङोबा मा मोनगोन? एबसुआबो जे होसो बुथारदों। गिबि थैजेननाया सोरजों थैयामोन, सोरनि आखायाव थैयामोन? एनडिएफबिनि जायफोर मुंख्लं गिबि थैजेननाय सोर आफादा बुथारजेनामोन? जों बेफोरखौ बुंनो थांला। बियो जोब्बाय। सानसे समाव बर' आन्दलनाव जों गावजों गाव एकदम बिराद गिदिर खहा खालामनानै लालायदों। एबसुआबो मावदों गोरोन्थिखौ। एबसुनावथ' गोरलै बै समाव वाटार साप्लाइ फैदोंमोन। हयथ'बा नैबे बेक्तिया मोनदोंना मोनाखै आं बुंनो थाङा। वाटार साप्लाइ दङमोन। बेफोरबो बिराद गिदिर खहा जोंनि थाखाय, जों बर'फोरनि थाखाय। गामि कारेन्ट हाबदोंमोन।
बै कारेन्टनि वायरखौ हास'दोंमोन दुब्लिजों थांनायखौ हास'दोंमोन नुदों जों मेगनजों नुबोदों बै समावहाय थ' बेफोरखौ दिनै मा लाब दं बेफोरखौ बुंखांनानै दा होमबा दिनैहाय जाय एबसुनि बेक्तिफोरा बेफोरबायदि बुंहरो एसे सानै हयै बुं बाथ्राखौ फ्रायानो आं कमेन्ट सेक्सनाव हाबनानै नायो ओमफ्राय डिटेल्स मोनहैयोबो ओमफ्राय बिनि फुरा माबाखौनो मोनहैजोबहैयो उनाव थ' मा लाब दं बिएलटिआ एनडिएफबिखौ होसो होसो गावथारदों जों बेखौ बावनांगोन एनडिएफबिआबो बिएलटिखौ होसो होसो माबा मोनसे जादोंमोन बेखौबो बावनांगोन दिनै एबसुआबो एनडिएफबिखौ होसो होसो बुथारदोंमोन बेखौबो जों बावलायनांगोन बेफोरखौ जों ज्राब गारनांगोन दा बेफोर बाथ्राखौ रायखाङोबा गोलाव जायो गोरोन्थिया नोंनावबो दं नों जि गैया होननानै साननानै लादों आंहाबो दं गोरोन्थिया आं बुंहोना लाखायो आंथ' गोरोन्थि दंखायो नोंहाबो दं गोरोन्थिया थ' गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाय गोरोन्थि जादोंब्ला क्षमा बा निमाहा बिनानै आंनि बे बाथ्राखौ बावहायनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि